बे भिडिअखौ नुनानै मानो होसोग्लुंलायखो मानो बिदि जाखो सोर होसोखो मानि थाखाय होसोखो गोबां कनफ्यूज जानानै दं नङा होमबा लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोनखौ मिजिंथिनाय थाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो বন্ধ কর বন্ধ কর বন্ধ কর जा अंकल जा घर जा अंकल जा अंकल जा जा rumah जा घर जा जल्दी lang gorot ले जा जल्दी ले जा gorot ले जा जल्दी उठा जल्दी चलो दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय नङा होनबा इसेबां कनफ्यूज जानांगौ गोनां गैया लोगोफोर मानो होनोब्ला दिनै डिमाकुसि फारामलाइ दैमा सेराव माने आयेन बेरेखायै दावला सौलायनायाबा मा आं बेखौ मिथिला आरोना लोगोफोर नाथाय जौ जुवा होनायखौ नोजोर लाखिनानै डिमाकुसिनि सिङाव थानाय दखरा आबसुनिफ्राय बेखौ बन्द खालामनो थांनायाव बेफोरबायदि नुथायखौ नोंथांमोना नुदों आरोखि दा लोगोफोर डिमाकुसि हालामनि सिङाव थानाय जेनाखि एबसु बिथांमोननि मावनायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्टआव लिरनानै हर गोबां मानसिफ्रा नों आरो आंहा दिनैनि समाव एबसुखौ गोबां बायदिसिना रावजों बुङो नङा होनबा नाथाय लोगोफोर जों गाज्रि समाव गाज्रिखौ बुंनो रोंनांगोन बेबो थिग नाथाय बिथांमोननि दिनैनि समाव जेनाखि मावनाय नुथाय बेखौ जों बाखनायनो नांगोन नों जुदि गाज्रि बुंनो रोंदोंबा बिथांमोनखौ नों बाखनायनोबो रोंनांगोन नङा होनबा लोगोफोर दिनै बेफोरबायदि जौ जुवाजों जोंनि न'खरफ्रा जोंनि इयुन फिउचार इयुन जेनेरेशन जेनाखि देरफुबोनाय उन्दै गथ'फ्रा माने गाज्रि जालांनो हमो नंगौना नङा लोगोफोर दिनै जुवा गेलेनाया गंसे न'खरखौ सिलिंखार खालामो आरो जौआबो माने गंसे न'खराव गोजोन थासारिखौ खोमायो नङा होनबा लोगोफोर दा नोंथांमोना कमेन्ट सेक्शनाव हरदो बिथांमोनखौ मोजां मोनोब्ला बिथांमोननि मावनायखौ नोंथांमोना मोजां नांदोंब्ला नोंथांमोना गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायहरदो कमेन्ट सेक्शनाव अब्ला गोजोनथोंसै बाय